खुलुमबाय रिपाब्लिक निउस नायगिरि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ बरायबाय बे समाव फुसानाल आरो दिनैनि मोनसे मख'जाथाव रादाब बाक्सा पुलिसनि गोख्रों नाजानायजों संदाननानै 25 सेप्तेम्बर हराव गोबां बिबांनि सुबुं फोथैग्रा मुवा बेसादफोर मोननाय जादों बे मुवा बेसादफोरखौ हा सिङाव फबना दोननाय अबस्थायाव मोननाय जादों बीटीसी परिषद बिसायख'थिनि कोड अफ कन्डाक्ट सोलिबाय थानाय समाव बेबायदि सुबुं फोथैग्रा हाथियारफोर मोननाया थारैनो रायजो राजानि गोसोआव समखिखांहोदों सोरनि फबनाय हाथियार बे थारैनो मोनसे गेदेर सोंलु बिसायख'थियाव बे हाथियारफोरखौ बाहायनो सोरबा एरखुमाना दोन्दोंमोन नामा बिदि सोंलु जाखांदों रायजो राजानि गोसोआव मोननो हानाय बे हाथियारफोरनि गेजेराव दङ मोननै AK-47 राइफल गंब्रै मैगजीन आरो मोन 520 राउंड्स जिउनां AK-47 नि बारुद मोननाय जादों मख'जाथावदि बाक्सा पुलिसनि फोरमायनाय बायदिब्ला बे हाथियारफोरखौ बाक्सा जिल्लानि बरबरी पुलिस थानानि सिङाव थानाय दिरिं दैमानि जिङाव सिनारि बस्ति मुंनि जायगायाव मोननाय जादों Republic News, impartial, authentic, fast.